जौआ नंखाय गोहो होयो आरो बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मूर्ख जाहोयो। लोंलुंनाया मूर्खफोरनिसो खामानि। नोङो जेब्ला जौ लोंनानै फैगोन अब्ला नोंनाव गोबांथार गोहो फैगोन। नों बे गोहोखौ लानानै गोबां दुगा जागोन आरो नों बयनिबो राजा जागोन। अब्ला बे समाव नोंनियाव गोबांथार नोंनि खुगानिफ्राय बाथ्रा ओंखारगोन। नोङो हमथानो हानाय नङा। मानोना जेब्ला नों फेगोन अब्ला नों बयनिफ्रायबो गोरोंसिन जागोन। नाथाय बे गोहो एबा नोंनि रोंसिननाया फोरबुनिफ्राय नङा। बे गोहोआ सैताननिफ्रायसो। बे समाव नोङो लामाफोराव गोग्लैना थागोन आरो न'फोरावबो न'खरनि मानसिफोरजों एबा बिसि फिसाजों दावराव दावसि जागोन। बे खारनानो जाबाय नोङो मूर्ख जानायखाय बांद्राय जौ लोंदों। नोङो साननो हागौ नोङो जौ लोंनानै नोंनि सिन्ता भाबना गासैखौ खोमानो। नोङो बिदि सानदोंब्ला बे गासैबो जाफुंनाय नङा। नोङो जौ लोंनानै न'खरखौ सान्थियै लाखिनो हाया। मानोना बियो नोंखौ दबरसेनि थाखायल' सुख दोनगोन। बे सुख दोननायाबो नोङो फेगानायनि उनाव बांसिनसो सिन्ता भाबना जागोन। नोङो नोंनि सिन्ता भाबनाखौ फोरबुनो गथाय अब्ला गासैबो थिग जागोन। मानोना फोरबुआसो सान्थिनि राजा, जौआ नङा। मिथिबायना अनलोग्राफोर? फोरबुआ गासै सान्थिनि राजाब्ला जोङो जौखौलाय मानोथो लोंनो? फोरबुआनो गासै सान्थिनि राजाखा। नोङो जेब्लायबो जौ लोंनानै गादै लायोब्ला नोंलाय मूर्ख गासै। बेनिखायनो नोङो मूर्खनि खामानिखौ माब्लाबाबो दामाव। नोङो बिसोरजों लोगो दालाफा। नोङो दा जिरायफा। नोङो बे जायगानिफ्राय सिखारफिननो हानाय नङा। नोङो हाजार बार सेस्ता खालामब्लाबो हानाय नङा। नोङो जिउआव माबा मोनसे मावनो सानब्लाबो हानाय नङा। फोरबुनि अनगा नोङो जेबो खामानिखौनो मावनो हानाय नङा। नागारनोबो हानाय नङा। बेयो मोनसे नोंनि देहानि गानो रोङै बेरामफोर बायदि आरो न'खर सिफायग्रा। जौआ नुनायाव गोजा लोंथावथाव जानो हागौ, नाथाय बेखौ खुरैफ्राव एबा खावफ्राव लुयोब्लानो बेयो जोंखोल जायो। नोंसोरो खौसे जानानै जौखौ लोंनो हागौ, नाथाय जेब्ला खाजि जोबगोन आरो जौआ जोबगोन अब्लानो नोंसोर गावजों गाव बुलाय सोलाय जागोन। बेवहाय नोंनियाव नंखाय गोहोआ साग्लोबगोन। नोङो आगार मोनदोंना दोलादों ना थै गदों नोङो बेखौबो जेबो साननाय नङा। मानोना नोङो मूर्ख, बेखायनो नोंसोरनियाव गंलायनाय गैया आरो जौआ न'खरखौ सिफायो आरो अननायखौ खोमायो।